Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनसिम गासैखौ फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा लेटेस्ट आपडेट लोगोफोर जोंहा अरुणोदय 3.0 नि गोदानैहाय अफिशियेल नटिस फैदों दा बे जाहैबाय लोगोफोर जोंहा अरुणोदय 3.0 नि फाइनाल सिलेक्शन लिस्ट फैबाय दा लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन सिलेक्शन जानाय लिस्टखौहाय नोंथांमोननि नामा दंना गैया लिस्टआवहाय दा आं नोंथांमोननो खिन्थाहरगोन लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों गासैबो डिटेल्सखौहाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंनिफ्राय गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो फिन खेबसेबाव गुरै खावलायहरनाय थाग्रोखाबाय लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैसन दंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोनाहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गिबियावनो लाग्रोलायबानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना फिउचारावबो बेबायदिनो लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स नोंथांमोना मोनलांबाय थानो हायो दा फैदो जों लोगोफोर मेन टपिकआव सावरायनोसै दा जोंहा अरुणोदय 3.0 दा बेनि जोंहा फाइनाल सेलेक्ट लिस्ट नोंथांमोननि नाम लिस्ट ओंखारबाय दे लोगोफोर दा बे नाम लिस्टआहाय नोंथांमोनाहाय बेखौहाय बोरै नुगोन बबेयाव थांनानै नायनांगौ आं बेखौ नोंथांमोननो खिन्थाहरगोन लोगोफोर दा नोंथांमोनाहाय जोंहा बिटिसि काउन्सिल इलेक्शन बिटिसि बिसायख'थिनि सिगां नोंथांमोनाहाय बे फर्मखौहाय साबमिट खालामदोंमोन जानांगौ नोंथांमोना अरुणोदय 3.0 खौहाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन जानांगौ लोगोफोर बिटिसि बिसायख'थिनि सिगां बे बिटिसि काउन्सिल इलेक्शननि सिगाङाव हरनाय बे लिस्टआ दा फाइनाल नोंथांमोननि सेलेक्ट जानानै फैबाय लोगोफोर नोंथांमोननि नाम लिस्टआ फैबाय बेवहाय नोंथांमोनाहाय अनलाइनबो नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना गोसोबायदि नायनो हागोन दे लोगोफोर बेखौहाय दा नोंथांमोनाहाय बेखौ गावबागाव नायना लाबानो जाबाय सारखौहाय आं नोंथांमोननो ससे क्लिप्सखौहाय दिन्थिनानै होलांनो सानदों लोगोफोर नोंथांमोननि लिस्टआहाय माबायदि रोखोमनि फैदों दा लोगोफोर नोंथांमोननि लिस्टआ बेबायदि फैदों दे लोगोफोर बेवहाय जोंहा लिस्टआहाय नोंथांमोननिया नाम दङ बिनिफ्राय नोंथांनि रेशन कार्ड नाम्बार थागोन बेवहाय भिलेज वाइसबो दङ लिलेसि वाइस बेवहाय फैदों बिनिफ्राय ग्राम पन्सायत वाइस दङ मबाइल नाम्बार थागोन बेनिफ्राय भटार नाम्बार पेन कार्ड नाम्बार बेबायदिनो थाजोबगोन नोंथांमोननि बेंक एकाउन्टनि नाम बेंक ब्रान्च नेम आइएफएससि कड बेंकनि एकाउन्ट नाम्बार बेबायदि थागोन दे लोगोफोर नोंथांमोननिहा बेबायदि टाइपनि फैदों बे सिलेक्शन लिस्टआहाय दा नोंथांमोननि बेवहाय रेजिस्ट्रेशन नाम्बार बेवहाय आइडि फैखाबाय दे लोगोफोर दा नोंथांमोना बे सारावहाय जायफोराहाय फाइनाल नोंथांमोनाहाय सेलेक्ट जाबाय नोंथांमोना लिस्टआव गाखोबाय दा नोंथांमोना थारैनो नोंथांमोना नैबे डिसेम्बर मासाव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं फैसाखौहाय माने जोंहा आसामनिसिम बिथाङाहाय डिसेम्बरनि 12 तारिखआव जोंहा अरुणोदयनि फैसाखौहाय गोदान 1.0 2.0 3.0 जाया मानो सोनायनि खोथा होदों नालाय सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दंखायो दा डिसेम्बरनि 12 तारिखसिम नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना जायफ्रा बे सिलेक्शन लिस्टआवहाय दङ नोंथांमोना मोननो हासिगोन आरो जायफ्रा सिलेक्ट लिस्टआव गैया नोंथांमोना सेकेन्ड लिस्टनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामफिनबानो जाबाय लोगोफोर दा नोंथांमोना माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ होनबा नोंथांमोना मिन्थिखायो फ्रायानो दा नोंथांमोनाहाय ब्लक वाइज नङाब्ला नोंथांमोना बिटिसि लेभेलनि चेयारमेनफोर प्रेसिडेन्टफोर भिलेज लेभेलनि मेम्बार्सफोरनावहाय नोंथांमोना खबर लादो बेनिफ्राय फर्मखौ बिथांमोननावनो मोनगोन दा नोंथांमोना बेखौ फर्मखौ लायनानै नोंथांमोना बिथांमोननो साबमिट खालामफिनबानो जाबाय नोंनि माखासे डकुमेन्टसखौ होनानै दा बेवहाय नोंथांमोनाहाय जायफोरा बेवहाय सिलेक्ट लिस्टआव फैयासै बे फार्स्ट लिस्ट सिलेक्ट लिस्टआव फैयासै जायफोरा नोंथांमोननि थाखाय सेकेन्ड लिस्ट ओंखारबावनायनि आसा दङ नैबे डिसेम्बर 12 तारिखनि सिगां जोंहा सेकेन्ड लिस्ट फैबावगोन बायदि टारगेट दङ दै लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोना सेकेन्ड लिस्टआव नाम गाखोयोब्ला नोंथांमोना मोनहैनो हागोन आरो सेकेन्ड लिस्टआव नोंथांमोना नामा फैबावोब्ला नोंथांमोनाहाय गोदानथार एप्लाइ खालामफिननांगोन दै लोगोफोर दा नोंथांमोना मिन्थिखाबाय लोगोफोर दा नैबे सारखौहाय नोंथांमोननो आङो खिन्थाहरनाय जाबाय बेवहाय आङो माखासे प्राइभेसिनि थाखाय ब्लार खालामना होनाय जाबाय दे लोगोफोर दा नोंथांमोनाहाय बे अनलाइनावहाय नोंथांमोना नायनो हागोन बे सार लिस्टखौहाय दा नोंथांमोनाहाय बयबो नायलायदो जायफोराहाय बेवहाय सिलेक्टेड जाबाय नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया आरो नोंथांमोना जेबो खामानि मावनांला नोंथांमोना डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजोंहाय फैसाखौहाय गभर्नमेन्टआ सोना हरसिगोन दे लोगोफोर जेब्ला डेटआ फैयो दा नोंथांमोना डिसेम्बर मासाव मोनोब्ला जानुवारि मासाव आरोबाव मास मोनसे मोननायनि चान्स दंबावो आरो बिनि उनाव नोंथांमोना खेबसेनो मास मोनब्रैनि फेब्रुवारि मार्च एप्रिल मेनि नोंथांमोनाहाय फेब्रुवारि दानाव 5,000 रां नोंथांमोननि एकाउन्टआवहाय सोना हरगोन होननानै जोंहा सिएम बिथाङा सिगांनिफ्रायनो प्रमिस खालामबाय थाखादों मानो होनोब्ला जोंहा मार्चनिफ्राय लानानै एप्रिलसिम कड अफ कन्डाक्ट
MCC नांहैयो MLA इलेक्सन फैगौ 2026 आवहाय दा बेनिखायनो बिथाङा नोंथांमोननो 12,000 एकाउन्टाव सोनानै हरनो थिरांथा लाबाय दे लोगोफोर दा बे नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां जोबोद गोजोनथाव खौरां दा नोंथांमोननि थाखाय बे मोजांनि खबर दा नोंथांमोना 12,000 मोनोब्लाथ' एसे खामानियाव होयो नङा होमबा लोगोफोर दा 12,500 मासाव मोनोमोनब्लाथ' खामानियाव होआ नङा होमबा लोगोफोर दा खेबसेनो एसे बुरजा मोनोब्ला बबेबा खामानियावहाय नोंथांमोना बाहायनो सुबिदा जायो बिनि थाखायनो बिथाङाहाय खेबसेनो मास मोनब्रैनि नोंथांमोननो 12,000 सोनानै होसिगोन दा लोगोफोर बेनोमोन भिडिअ आं बारा गोलाव भिडिअखौ खालामनो सानासै नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायनायजों लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेल गोदान फैसनदोंब्ला दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो नाजायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांलायजोबबानो जाबाय दे लोगोफोर आंनिफ्राय फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो खावलायहरनाय थाबावबाय दे लोगोफोर दा बिदिब्ला लोगोफोर आं बिदिखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं see you again and take care love you all